थाखाय आरो बे समाव आङो हामबाय होनदों जोंनि जौस्राङाव जिरायनाय जोंनि मानगोनां दौरिफोर आरो गुबुन गुबुन बिथिङाव थानाय जोंनि मानगोनां दैदेनगिरि साफ्रोमखौबो आङो बे समाव हामबाय होनदों। जोङो दानो बे समावहाय मोनसे गोजोननाय गोबां बे बिजाबनिफ्राय जोङो रोजाबनो थाखाय थामथिम जाबाय बेखौ सुजुदोंमोन जोंनि मानगोनां जोंनि जाम्बुगुरि मण्डलिनि दिनेन्द्र हाज'वारि बिथाङा सेक्रेटारि आरो बेयावहाय नै खालियावहाय जोङो मोननो हादों बेयावहाय गोरोन्थि दङ माखासे बाथ्राफोर थालांदों जोङो बेखौ सुद्रायनानै जोङो रोजाबनानै खोनासंनो थाखाय जोङो थामथिम जाबाय गोरोन्थिफोर जायोबा निमाहा बिनाय थाबाय। लांदां जायो।